ओमफ्राय नोंसोर मा लुबैदों खोन्थालाय आंनो जों लुबैयो माबा स्कुल मास्टारखौनो बै माबा मास्टारखौ नांगौ जोंनो मा खालामगोन जों प्रफिस लायगोन मानि थाखाय खालामदों बेथ' पावारा प्रिन्सिपालनावबो गैया बिदि रायलायनायनि मिथिबायना सासे एक्सटार्नेलजों रायलायनो माबायदि पावार नांगौ मिथिगोना गासिबो बाथ्राया लिगेलि जायो मिथिबाय दा जिथुनाखि प्रब्लेम जादों बेखौ जों रायलायखाबाय दा बेखौ नोंसोर मिथिनो लुगैयालासिनो दावराव खालामबा बोरै जानांगौ जागोन बे कलेजानो थांगोन बिनिफ्राय दा मास्टारफ्रा गिगासिनो बे कलेजखौ दानगोन नामा होननानै गोजौनिफ्राय फैगोन दा नोंसोर खोनासं माने प्रिन्सिपाला बुंबाय हो मोनसे रुमावहाय जिथुनाखि नकल चेकिं खालामदों ना सासे मानसिनिफ्राय मोननानै बे गासिबखौबो चेकिं खालामनाय बेहा पावार गैया बेखौ बयबो मिथिखायोना दा मेन प्रब्लेमा बेनो मिथिबाय बिदि खालामनो मोना दा बेखौ जे जोङो जिथुनाखि हिन्जाव मानसिनाव मोनबाय बा सन्देह खालामनाय एक्सटार्नेलाव पावारा दंखायो प्लास बियो नायनो हायो जे बेहा गैमारगोना गैमारा हो दा जेनेबा दख'ना दबावबो एसे ओरै जांख्रा नायनायाव जेबो प्रब्लेम जाया दा मोनसे प्रब्लेमा नैबे गुदि प्रब्लेमा बेसो जे नोंसिनि गासिबो रुमखौनो चेकिं खालामदों प्रब्लेमा बेसो दा दख'ना खुवाखै बेखौ दख'ना खुनाय होननानै बुङा जेनेबा दख'ना खुबाय बे आनलिगेलाव जांख्रिखानायसो दा बेनिफ्राय जेनेबा एक्सटार्नेल हिसाबै बेहा सन्देह थाखायो जे लादों खोमा होननानै हो बेखौ नायबाय खिन्थु प्रब्लेमा जाहैबाय चेकिं खालाम दा प्रिन्सिपाला बुंदों जे खोनासंलाय र' बुंफिन नोंसिनावबो सोंगोन आं हो बेनिफ्राय मा होनना बुंदों जे रुम मोनसेयाव चेकिं खालामदों नङा होमबा बे रुमाव चेकिं खालामनायखौसो मा बे एक्सन लागोन दा बिदि मोना हो दा बुंदों बे एक्सटार्नेलजों गाव रायलायनानै नोंसिनाव केमासो बिजानो लुबैदों नङा होमबा दा बेखौनो बे मावगोन नोंसोर साननैसो नेथ'नांगोन मिथिबाय जुदि बे गोरोन्थि मावाबा मानो गिनानै थांबाय थागोन दिनै आरो 1 घन्टा एडभान्स नांबावदों दिनै गावनाव दाय थानायखौसो बेनो आरो दा बे खोथाखौनो मोजाङै रायलाया बेखौ बिनि थाखायसो जादों अफिसनिफ्राय ओरैनो दोनफिनबाय आरो माखासेखौ एक्सट्रा खालामदों माखासेखौ एक्सट्रा खालामाखै बे गासिबो प्रब्लेम माखासेखौ 10 नाम्बार माखासे 5 नाम्बार आरो माखासेखौ बुंग्रोयो दा मेन प्रब्लेमखौथ' नोंसोर मिथिखाबाय आरो बे गुबुन बे एक्सट्रानिया दा दख'नाखौ होमबा बेवहाय जेबो माबा गैला बे जोंनि क्लास 10 समावबो दख'नाखौ ओरै फिस्रिना नायहोनाया दंखायो बेखौ नोंसोर जेबो गोरोन्थि साननाङा मिथिबायना दा बिसोरो हिन्जाव मानसिनाव जुदि दांनानै चेकिं खालामनायमोनबा बे गुबुनमोन प्रब्लेमा बे 100% रं जागौमोन मिथिबाय दा नोंसोरो प्रब्लेमा माखौ साननानै ला रुम मोनसेयाव चेकिं खालामनायनि खोथाखौ नोंसोरो गासिबनिबो खुगायाव बे थानांगोन बे माने रुल्स मथे जायाखै जाबायना खोथाया बे ओमफ्राय जेब्ला जिथुनाखि नैबे सलुसननि खोथा बुंदों बेवहाय नोंसोर गासिबो फैनांगोन खोनागोन ना बुंबाय थाबालाय खिन्थु बेथ' जायाखै नङा होमबा माने खोथाया गोजौआव माने भाइरेल जायो आरो मोनसे हारिनि सेन्टिमेन्ट थाङो बेवहाय एसे बुजिनांगोन आरो बयबो दा जोंनि बर' हारिखौ बाराद्राय बर'निखौ डाइरेक्ट कनसिडारबो गैया एक्सपेलखा डाइरेक्ट माबायदि लिरनायफोरखौ जेबो खालामाखै आसामिसनि माबा नुनानैनो माने बे खोथाखौथ' जों आरो जेबो बुंनो हालालाय दा मिथिबायना माब्रै बे खोथाखौ बुंनांगौबा मा जागोन मोननैजों मा जागोन दा प्रब्लेमा मा जागासिनो जोंहा हजोंहाय खोनादोंना नोंसोर बयबो आं नामखौथ' मेनसन खालामला बेखौ जुदि हारसा बर'नि खोथा लाबाय दा नोंसोर सेस जाखाबाय जोंबो सेस जागोन गासिबो सेस जागोन गोजौआव मा जाबाय थादों नोंसोर मिथिया होमबा बे ओंखायनो नोंसोरो गुदि प्रब्लेमखौ मोजाङै बुजियो ओमफ्राय बिनि एक्सनै खामानि मावनो सेस्था खालामनो एक्सपेल खालामनायाथ' नखल मोननानैसो खालामोन मालाबा मोनालासिनो खालामा बेयो मोनसे जों बेखौ जेबो बुंनो हाया मोनसे खोथा बुंनो र' लिगेलि मावनांगौमोन बिसोर मिथिबाय एक्सपेल मास्टारबाबो वार्निंखौथ' होलांनो हायो सोरनावबा वार्निं होदों सोरखौबा डाइरेक्ट खालामना होदों बर' मोनबाथाय एकदम डाइरेक्ट एक्सपेलखा बेयो एक्सपेल खालामनायनि बिथिङावहाय खोनासंलाय एक्सपेल खालामनायनि बिथिङावहाय जिथुनाखि नकल मोनबानो एक्सटार्नेलाव पावारा दंखायो बे खालामगोन
ओमफ्राय आरो जुदिनाखि बे गुबुन जाथिखौ खालामदों खालामाखै बे खोथाखौ जों नैबा मेनसन खालामनो हाया खोथाखौ नोंसोर एसे बुजिनानै लालाय मिथिबायना जोंबो मिथिदों जे जोंखौ बिदि खालामदों इगनर खालामदों जोंबो दुखु मोनदों मिथिबाय खिन्थु दानि थासारियाव जों बेखौ बिदि मोननै जिथुनाखि जाथिनि खोथा बेखौ जों बुंनो हाया दा नोंसोर मोनसे खोथाखौल' सान नैबे जिथुनाखि रुम मोनसेयाव सेटिं खालामदों बिनि थाखाय नोंसोरनाव केमा बिफैगोन बेखौ माने प्रिन्सिपाला बुंबाय बेनोसो गिदिर खोथा ना आरो सासे एक्सारनिफ्राय नोंसोर केमा मोननानै आरो मा नांगौ आरो बे मानसिया मालाबा बिदि मावनाय नंला केमाखौथ' दिनैनो होनदोंमोन आरो बे मानसिया दिनैनो माने बोरै जुदि नोंसोरो मोजाङै जमा एक्सन जुदि प्रिन्सिपालजों रायलायनानै नोंसोर बेयाव थानायावबो थांदों होनदों खिन्थु नोंसोर माबा लानानै थाङाखै एप्लिकेसन लानानै थाङाखै प्रसेसखौ नोंसोर ओरैबायदि माने जेबोखौनो थाल मोनासै दा बेनिफ्राय जों दिनैसिम मिथिदों जोंनि एप्सआ बिदि हो जोंहा बेवहाय दङ खिन्थु जोंबो लुबैदोंमोन जे जिएसनिफ्राय मोनसे इनफरमेसन थांनांगौ बेनिफ्राय जों अफिसावनो थायो अफिसाव थांनानै बे खामानिखौ मावनांगौमोन दा जोङो दिनैसो मिथिब्रबबाय खिन्थु जोंबो फैदों आरो जों नोंसिनि प्रब्लेमखौ नुनानै दा नोंसोरो दाथ' एग्जाम सोलिगासिनो नालाय नोंसोर बारा एकदमबारे दावराव खालामनो नाङा मिथिबाय खिन्थु नोंसोर केमा मोनबानोथ' नोंसोर गोजोनबाय केमा मोनबानो गोजोनगोन दा आरो मा नांबावगौ रायलायदोंमोन बुंदों जाय मानसिया बेयाव फैयोमोन जा बेफोरबायदि गन्डगल खालामदोंमोन दिगदार खालामदोंमोन एक्सटारनेल बेखौ माने बेनिफ्राय सोलायसिगोन गावनि साख्रिखौ सोलायदों नोंसोर मा लुबैदों बिनानै सोलायनो लुबैदों दानो नांगौ दाखालिबो खारदों दाखालिबो नेबावदों सानसे नेबाय दाखालि एग्जामाव दा जायखिजाया एक्सट्रा नोंसोर लोगो मोनखागोन मिथिबायना बेखौ नोंसोर जेबो साननांला बेनिफ्राय नोंसोरो गेदा खेवना माबा फैगोन जों बेखौ नांगौ एग्जाम जोबनायनि सिगांनो बेखौ नांथारगौ नों बिदि बुंना इनफर्म होना दोनबा बिसोरो थगायहरबावोसो आरो दाखालिबो नाम्बार बिबाय रायलायनो होननानै नोंसोरखौ मानो थगायदोंमोन नोंसोर स्टुडेन्ट इउनियनमोन दा नोंसोर क्लास जाफादों नुगोना नुवाखै बिसोर थगायनो हाया मिथिबाय नोंसोरो स्टुडेन्ट इउनियन हिसाबै नोंसोर माखासे खोथाखौ गासिनो दाख्लैनो बुंदोंमोन जों जनायनाय मथेयाव दिनै निमाहा बिगोन होननानै खिन्थु दिनै बे माने 1 घन्टा आगोल बोरै खारलांखो बे खोथाखौनो बुंदों आङो नोंसोर गोजामोन दा जों क्लास जाफाबाय बुजिदोंना खोथाखौ जोङो माने डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरदोंमोन बियो गोजान जोंना लखिमपुरावसो थायो बे फैनो हाथ'वाखै एबारथ' नोंसोर जुदि बाथ्राखौ रायलायबाय जोंजों कानेक्सनाव थाबाय थाबानो जाबाय जागोन दा नोंसोर थांदो दावराव खालामनांला